मामियाबा न'आव दंना गैयाथाय थांनायसै। ए आदैफोर। आबैया न'आव गैया। आया मा फाव जाखोसै बेलाय? सिंगि फुलारिबो गैला, हाबानि मेसिना गैला, आसान साखाव गारा गारा खनसेयाव सिथि फिसा फिसा जायोना। सिगां समबाबो हाबा जाजेननायावबा लाद लाद दाउदैनि खिथुआव गोजा ग्ला गानाव नांनाय बायदि फुनोमोन, दाना बेलाय मा जाखो? हाबा टाउनाव थाहैदोंबा मा बेसे गिदिर टाउनाव थाहैदों नोंलाय? दे गाननाय जोमनायखौथ' दानि जुगाव बिदिनो जाजोब्बाय, आं जेबो होनला, जेबो बुंला, जेबो नङा, जायगा लायै जायगासो नोङो नायनानै गानखायो। हाबाब ओरै नाथुर खुथ्रा बिदि हाबा जाखांनाय फिसा मोनखांनाय हिनजावफोरखौ बिदि सिख्ला गोरलै बायदि ना सिन्दुर थुयो ना आसान सांखा गानो, आं बेफोर नेरसोन गोरलैखौ आं मोजां मोनथाराहाय, गोसोआ एसेबो सुखुथारा, बुंनो हायैल'सो थाथारो आङो, नै उदै सिंनिफ्राय गोदोना सिङावसो गनोसो बाखि थायो आंना। दे उफ इमान गरम, हा माथो जाखोसै मामि एथ' गरम। आयु आयु मामिसो बुंबावबाय। आं उन्दैयावनो सिगांनिफ्रायनो आइ आफा जोंनि बर'नि बुंग्रा आइ आफा सोदोबखौसो नोंखौ फोरोंखादोंमोन, सोलायलायबावबायसो फिसा हिनजावा टाउनाव थाहैनानै। हाब मारै मारै सोलायनो हमखो नोंलाय? मामि दे बुंबासो मदार्न खोनायो दा आयै, बेखायनो आङो नों बुंनो फोरोंनाय आयै आफा बे सोदोबखौ आं गारबाय, टाउनाव थाहैबायबो नालाय बेखायनो। आयु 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 गुवाहाटि सहराव मा थाहैखो दानो रुप सोलायबायबो, बोसोरसेयानो जायाखै। हाबाब गसाइ हामाय हामा बिदि देलायनो गाननो जोमनो हामा हामि मिथिलायलाहां, दानि जुगावलाय बयबो बिदिनो खासै देलायनाय गाननाय जोमनायफ्रानो। आंथ' मा मोजां गानबावोसो, जायगा लायै अबस्था लायै बेबस्था मा जाखोसै? गाननाय जोमनायखौथ' आं बुंबावलासो, दानि जुगावलाय बयबो बिदिनो गानखासै, नाथाय एसेब्लाबो फिसायनि मोनसे सिन्दुरफोर लानांगौ आरो, आसानफोर नङाबाबो मोनसे सिन्दुर फिसाखौथ' थुनो हायोना नोंसोर देलायब्लाबो, नोंसिनि देलायनाया खम जाया, समायोसो हिनजाव माहारिखौ। आरोथ' दानि जुगावथ' देलायनायफ्रा गाननाय जोमनायफ्रा सोलायजोब्बाय, गामिबाबो जोंनाथ' टाउनफ्रावसो सहरफ्रावसो गामि गफाफोरनानै सोलायजोबबावबाय गाननाय जोमनाय देलायनाय हाबा जानायनि सिनफोरखौनो दोना जों, आंथ' बिदि नंबावसो, जायगा लायै जायगा गानो जोमो आरोबावसो, जेबो नङा। गामिफोरनाथ' बखिबावो, जोंना टाउनाथ' जेबो बखिबावासो। आरो बिदि गाननाय जोमनाय देलायाब्लानो दाना फिसाय फिसायफ्रा गोदान हिनजाव गोसथोलायबावोसो, बरायलानो नागिरलायबावोसो, बेखायनो देलायनांगौ मिथिगौना? आंनिबाथ' देलायनानै आराम थानांगौ, गावनि थाखायबो मोजां देहानि थाखाय, आरो गाव गावनि फिसायफोरनि थाखायबो मोजां, बिसोरबो मोजां मोनोना बिदि देलायनानै थाबा, मोजां मोखां आरि महर नुबा, गोदै राव आरि नुबा, बिसोरबो गुबुनावहाय हिनजावफोर सिख्लाफोर बिदि मोजां मोनहैनो नागिरा आरोना, आंनाथ' बिदिसो। थां थां आइ थां, सिन्दुरफोर थुनानै फै, आसानफोर गाननानै फै, हाबा जानायनि नेरसोन लानानै फै, आं सुखुथारा, एसेबो सुखुथारा। नोंनि देलायनायखौ नांजाखै आइ, नाथाय सिन्दुरफोर थुयैखौसो बुंदां। दे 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 नोंजोंलाय सोर हानो, गानहैनोसां फुनहैनोसां देलायहैनोसां, माबाखादों गरमखायसो थुथ'दोंमोन आङो, गुदुं नंखायाबा आङो। मा जाबावगोन हे गसाइ, बे खोलि जुगावलाय सोलायजोब्बाय गासिबो, रं जुगा खोलि जुगनिनो जामारजोब्बाय हे गसाइ। आरो दानि जुगनि सिख्लाफोराथ' हाबा जाखांनायनि उनाव बोसोरसेयानो थास्लाबा सिख्लाफोरबायदि देलायनाया, ना सिन्दुरखौनो थुयो ना आसान साखाखौनो गानो, बेखौ गाना गाना सिन्दुरखौथ' फिसा थुनो हायोना, ओरैनोबाबो साइस नुखायो। आरो बेफोरबायदि हाबा जाबाय नालाय जाबाय, सिन्दुरफोर फिसा थुनांगौ, मा बिदि देलायनायसै, आं सुखुथारा, रिल्स ना मा बानायनोनो एक्ट्रिस एक्टरफ्रा मालाय। एक्टिं खालामनायावहाय सिख्लाफोरनि रलबा थुला गानला मासो जाखो? बिसोरबो थुबावसो फिसाबाबो खानायजों ओरै खोबबाबो सुखुथाराहां बारा आं सुखुथाराहाय बुंनो हायियावसो थाथारो आं। जाबाय दा समायबाय दा दासो बर' खायसे गोथाव मोना जाजोब्बाय बयबो। औ दासो जाबाय दा दासो मोजां नुबाय समायबाय गोजोन मोनलायबाय आं थाजिमनो दैमुनि दै बायदि।